Hello guys, welcome back to my YouTube channel Sangeeta Rani Brahmo. आं दिन थांगासिनो दं तामुलपुराव बाइकजों थांनायदो दा जाबाय 5टा। दिनै बहुत ट्राफिक जाममोन। दिनै भरलुनिफ्राय जालुकबारिसिम फैनायावनो 1 घन्टा लादो। बहुत ट्राफिक जाममोन दिनै। समबारखायसो जादों नामा मोनथिला आरो। जों थांगासिनो दोङो तामुलपुराव। आंनि हाजबेन्डनि न'आ जाबाय तामुलपुराव। स' दिनै जोङो लकडाउननि 2-3 माह मुराव दिनैसो थांनायदो। ब्रह्मपुत्र ब्रिजनिफ्राय बेखिनिया आरो चेक पस्टखिनिया लासे इमान मोजां नुखायो आं। बे भिउआ बेस्ट आरो बेखिनियाव बिराद मोजां नुयो आङो। गुड मर्निं फ्रेन्ड्स, आं दिनै बे अराव संनायदो दालि संनायदो पियाज आरो फालौखौ हाना लाबाय, दालिखौबो सुना लाखाबाय। माने गेस दङ थेवबो बहुत दिननि उनाव फैनायखाय आङो बेयावनो संनो सानदों। मानोना बेयाव संनाया एसे बेलेग जायो। स' मैया मोनफैनानै अखा सिजाना फैदो मैया, बेखायनो मोनबो ब्लग बानायासै मेंनानै। स' दिनै फुङाव स्टार्ट खालामबाय आं ब्लगखौ। नायलांदो बिदिब्ला। गरम बोथोराव अरदाबाव संनाया इमान इजि नङा, मानोना इमान गरम। बेनि सायाव आरो अरदाबाव अरनि ताप नांनाय, बेनिफ्राय आरो धुङाया मेगनाव हाबनाय। स' बेयो इजि नङा, नुनायावसो इजि नुयो। दिनै जाबाय मंगलबार। दिनै ना बेदर मोनजाया। आलु सुबाय दङ आङो। माइरंखौबो सुना लाखाबाय जमानो खनसेयावनो। बार बार दंखलाव फैबाय थानो बायो। दालिया मोनथ'वाखै आरो नांबावगौ एसे, मोनसिगोन। आङो अरदाबखौ नेबाय थायासै। दिनै मंगलबारखाय ना बेदर मोनजायास' आङो आलु आरो बुटखौ बेयावनो गेसावनो एवनोसै। बे जाबाय हाइजें सामब्राम फानलु देनाय। बुटखौ हरनोसै आङो। बे जाबाय बुट सोमना दोननाय।
आङो बिराद ओंखाम उखैबाय बिनि थाखायनो मेगिखौनो संबाय मेगि जाग्रोनोसै बिनि उनावसो ओंखामखौ जानोसै नै भाजाया दासो संदो ओंखामाबो मोनाखै स' आङो मेगिखौनो जाग्रोना लानोसै मेगिया जाबाय आं एसे सुप बायदि दोनदो दैखौ फोरानाखै आङो बेबायदि जायो मालाबा मालाबा सुप बायदि गोथाव मोनो बिदिखौबो ओंखामा मोनाखैयानो दाबो गोदौबायसो दोङो मेगिखौ जाग्रोनो लाबाय आं बेखायनो मोनथारसिगोन ओंखामा बिनि उनाव दसे उनाव ओंखामखौ जानोसै ओंखाम ओंख्रि गथाय मोनजोबनाय उनाव दसे गुसु माने बुहुत गुदुंमोन ना दसे गुसु जानाय उनाव आंहा जानाय स्टार्ट खालामबाय स' आङो जानोसै नोंसोरो आंनि दिनैनि भिडिअखौ नायना जुदि मोजां नाङो प्लिज लाइक मोनसे खालाम आरो गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे कमेन्ट खालाम स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय